सिख्लामोन नोंसोरो बिसि फिसा गथ' गथाय हिनजाव थासान्दियावबो गुबुन सिख्लाफोरजों मानो लाइन मारियो आरो गुबुननि हिनजावफोरजों मानो नोंसोरो लाइन मारियो आरो गुबुननि हिनजावखौ लाना खारो मानो आरो गुबुन सिख्लाफोरखौबो बा हमना ला सिख्लाफोरखौबो लानानै खारो मानो बिदि खालामबाय थायो नोंसोर दाबो मानो नोंसोर सोलायनो रोङा जुदि सोरबाफोर बिदि खालामनानै दाबो सोरबाफोर बिदि खालामबाय दङब्ला नोंथांमोना बिदि दा खालामसै अननानै प्लिज रावबो बिदि दा खालाम आरो गुबुन सिख्लाफोरखौ सोरखौबा आं सेंग्रा आं हाबा जायाखै होननानै बिदि रावखौबो दा थगायसै आरो दा थगाय बेफोरबायदि खामानिया मोजां नङा बिलकुल मोजां नङा अननानै प्लिज बिदि दा खालाम आरो आंनि आंगोनि बाजैमोन नोंसोरबो गथ' गथाय हौवा थासान्दियावबो गुबुन सेंग्रा बा गुबुन हौवाफोरजों मानो लाइन मारियो गुबुन सेंग्राफोरजों मानो आं सिख्ला आं बुरि नङा होननानै मानो थगायो मानो खारो आरो मानो गुबुनजों बिदि खालामो बिदि दा खालामसै अननानै प्लिज बाजैमोन नोंसोरबो मोजां जानो सोलोंदो बिदि खामानिया मोजां नङा बाजैमोन दा ससियेल मिडियाफ्राव बिराद नुगासिनो दङ खोनाबोगासिनो दङ खालि खारनाय मानाय बिदि दा खालाम आरो बाजैमोन आं बुंनो गोरोन्थि जाबाय